बिसोरजों सैमा बुंदि होननानै बेयाव आं पेन्डेल गाखोनांगौनो दायो आंखौ ब्लेकमेल खालामबावदो जे बिसोरो इमान गेमार आर्टिस्ट नङा बिखौ उल्टाजों केस गेलेगोन आंबो। गुड आफ्टारनुन रायजो राजा नोंथांमोन आरो लोगो नोंथांमोन। स' दिनैनि गुबै टपिकआनो जाबाय सासे सिख्लाया सासे भाइरेल जागासिनो आरो बे भाइरेल जानाया मा आरो मानि थाखाय भाइरेल जाखो स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो डिटेल्स मिन्थिजोबगोन। स' सासे सिख्लाया मोनसे हाथरखि थियेटार जोंनिनो बर'नि थियेटार जाय बे थियेटाराव बे सिख्लाया ब्लेकमेल खालामजादों होननानै बिथाङा गावनि फेसबुक लाइभनि गेजेरजों बुंदों। स' रायजो राजा नोंथांमोन दिनै बिथां सिख्लाया बुंदों जे जेसे हायो नोंथांमोना शेयार खालाम। स' आंबो थिग बेबायदिनो आंबो बिथांनि रिल्सखौ बा बिथांनि लाइभ भिडिअखौ आङो ससे नोंथांमोननि क्लिप भाइरेल खालामनो होननानै बा नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै आंबो बेवहाय फैबाय। स' रायजो राजा नोंथांमोन जोंहा हाथरखि थियेटार स' बियो बर'नि मोनसे थियेटार आरो बे थियेटाराव बे सिख्लाया मा जादों बिनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना गासैबो डिटेल्स बाथ्राखौ नोंथांमोना मिन्थिनो मोनगोन। स' बाथ्राया साननो गोनां सासे बे सिख्लायानि मेगनाव गोबां मोदै गनायखौ जों नुनो मोनदों। स' बाथ्राया साननो गोनां बे सिख्लानि मेगनाव गोबां मेगनाव मोदै गनायखौ जों नुनो मोनदों। रायजोफोर दा मोनसे थियेटार होनोब्ला बे थियेटाराबो जोंनिनो बर'। अब्ला आङो स्क्रिनाव होदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय बारा गोबाव खालामाजासे आङो स्क्रिनाव होनाय जाबाय। आंखौ बे थियेटारनिफ्राय होखारदों जाहाथे आंनाव प्रब्लेमा ब्लेमखौ बिसोरो उनाव दाहोथों आंनो अनेक ब्लेम होनो हागौ ना हाथरखि थियेटारनि एक्ट्रिसआ फैसा लानानै खारबाय माबा मोनसे खालामनानै खारदों बेफोरबायदि ब्लेम होनो हागौ। बेनिखायनो आं लाइफखौ क्लियार खालामदों। आं दाबो बिसोरनि पेन्डेलावनो दङ खिन्थु आं दिनै पेन्डेलाव गाखो आं दिनै बिनिफ्राय थांनाय जागोन आं बेखौ क्लियार खालामना होदों। दाबो आं खाराखै बिसोरनि पेन्डेलावनो दं आं दाबो। स्टाफनिफ्राय दासिमबो ओंखाम होफैनायाखै खैथा जागोन 4:30 जाबाय दासिमबो ओंखाम मोनजादों ना मोनजायाखै दासिमबो सोंहराखै बिसोरो। ओमफ्राय आंखौ उल्टा ब्लेकमेल खालामो बिसोरो ओरैबायदि मेन्टेलिटि टर्चार होयो आं न' बां गारनानै। मोनफ्रोमबो पेन्डेलाव दाखालि नावकाटा थांनो फैदों जों नावकाटायाव हरनि 8टासिम पेन्डेलाव दं आङो पेन्डेलनि गारियावनो जिरायना दं आङो फिरबि आं बिसोरखौ जेबो बुङाखै। 8टायाव ओंखारनो होदों बिसोर 8टायाव हाखु दाखु आंखौ हिन्जावसाफोरजों दोनहैदों थिग आसे बेयावबो कमप्रमाइस जानानै दङ हाखु दाखु ओंखारनानै सौगा फैबावदों होमबाबो बिसोरखौ जेबो होनबावाखै। बिसोरजों सैमा बुंदि होननानै बेयाव आं पेन्डेल गाखोनांगौनो दायो आंखौ ब्लेकमेल खालामबावदो जे बिसोरो इमान गेमार आर्टिस्ट नङा बिखौ उल्टाजों केस गेलेगोन आंबो नायनि आंबो बिसोरखौ। बेखायनो आङो क्लियार खालामनो थाखाय लाइभखौ होनाय जादों। नोंथांमोना जेसां हायो शेयार खालाम। रायजोफोर नोंथांमोनाथ' नुबाय भिडिअखौ। स' बे भिडिअखौ नोंथांमोना फुल डिटेल्स A to Z डिटेल्स नायनो गोसोब्ला नोंथांमोना एनिथिं MJ इउटुब चेनेलाव नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन। स' आङो एनिथिं MJ इउटुब चेनेलनिफ्राय बे क्लिपखौ एसे लानानै स' आङो बे आंनि इउटुब चेनेलावबो आङो शेयार खालामनो होननानै आङो लानाय जादों। स' रायजो राजा नोंथांमोना जुदि बे फुल भिडिअखौ नोंथांमोना नायनो आरो मारै जामारदों नोंथांमोना बेखौ फुल डिटेल्स नायनो थाखाय नोंथांमोना एनिथिं MJ इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय रायजो राजा नोंथांमोन।